हेलो गाय, हाय हेलो नमस्कार। दीप्ति। जमुना का तबीयत ठीक नहीं है, उसको मेडिकल लेकर जा रही हो हम लोग। बीमारी पेशेंट ऐसे ही जाते हैं। ये बीमारी धूप है ना, देख नहीं पा रही हूँ इसलिए मैं ये लगा लिया। ये डॉक्टर बना हूँ। ये दोनों पेशेंट लेके जा रहा है हॉस्पिटल में और बाप रे मेकअप। डॉक्टर कैसे इम्प्रेस होगा। ना जाना देखो आगे में कहाँ जा रहे हैं हम लोग? हॉस्पिटल। अम्मी हॉस्पिटल जा रही है। আমি हॉस्पिटल যাচ্ছো। अम्मी हॉस्पिटल जाचू नहीं। ए उधर से आने के बाद हॉस्पिटल से आने के बाद बनाएंगे। तो हम पहुंच गए हॉस्पिटल। अब होगा जमुना मैडम का ट्रीटमेंट। देखो टाटू इधर बनाता है क्या? ये क्या लिखा है? मेडिकल बीमारी देखो कितना जल्दी जा रहा है। सच में पेशेंट है कि क्या है मुझे समझ में नहीं आ रहा है। पेशेंट की तरह नहीं लग रहा है। तो लोगों जों दायो हस्पिटालाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय दा रिसेपसनाव थांसै ओमफ्राय रिसिभ लानानै ओमफ्राय सिगां डाक्टारजों रायलायनो खानानै दोनखादोंमोन नालाय ओमफ्राय दा डाइरेक्ट डाक्टारनि केबिनाव थांगोन आरोना। मानो होनबा आंनियाव फार्स्ट टाइम नङा आरोना सेकेन्ड टाइम आरो दा थांनाया। सिगांबो बे हस्पिटालावनो चेकआप खालामजादोंमोन आरोना आङो। ओमफ्राय दा रिपर्टआ मोनबासो मिन्थिगोन आरो सिगांथ' जेबो ओंखाराखैमोन आरोना। ओमफ्राय दा नायबासो मिन्थिसिगोन आरोना एक्सुवेलि मा जामारदों। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मा जायो नायनोसै। आसा खालामो इसोरनि उनाव इसेबां गिदिर इफोरबायदि बेमार दा ओंखारथों आरोना। ओमफ्राय नैबे आंजों थाफानाया बियो जोंनि हस्टेलनि वार्डेन आरोना। ओमफ्राय जा बियो तामिल नालाय ओमफ्राय जोंथ' बारा तामिल बुजियाबो आरो बारा रायलायनोबो रोङा नालाय ओंखायनो बेखौ लाबोफादोंमोन आरोना हस्पिटालावहाय जाहाथे प्रब्लेम रायलायनायफोराव जेबो प्रब्लेम जानाङाथों होननानै। ओमफ्राय दा नैबेयावहाय माने आंखौ चेकआप खालामनायनि सिगां बेयावहाय आंनि प्रेसारखौ नायग्रोगोन आरोना। ओमफ्राय प्रेसार नायखांनानैसो ओमफ्राय डक्टरनाव देखायगोन आरो। नालाय आंखौनो ना बेमारि बायदि नुथाराखैना। बेमारि बायदि नुवा माने सायाव नायबाथाय बेमारि बायदि नुवा खिन्थु सिं सिं बेमारि आरोना आं मानसिया। ब्लड प्रेशर फूक के नहीं को बजा टिपी बजा। वेट करो कितना है? 56 ज़्यादा हो गया। जमुना 45 950 हमार गेस्ट 2 किलो ज़्यादा हो गया मैं का दिया। चुलिया चाब কৈছে তোমাক बाले देख रहा है तुम्हारा इटू किबा दिसवाই दে নহয়।
জনে বহি আছে এইটো বেমাৰীটো আমাৰ बेमारी हाय बोलो देखो बेमारी कितना लिपस्टिक वगैरह लगा के आया है मैं नहीं लगाई ओमफ्राय नैबे आंखौ चेकआप खालामनाय डक्टरा आरोना आं डक्टरनि केबिन आरोना ओमफ्राय बेयावनो चेकआप खालामदोंमोन ओमफ्राय जा दिपाया माने बाहेरनिफ्राय एसे भिडिअ लाहरदोंमोन आरोना दरजानिफ्राय ओमफ्राय बे सारानो आंखौ चेकआप खालामदों आरोना सारनि नामा डक्टर प्रकाश ENT डक्टर आरो ओमफ्राय बिदिनो आं मा जादों मा मादों बे माने आक्कानो एक्सप्लेन खालामबाय दंमोन आरोना ओमफ्राय जा बांसिन तामिलसो रायलायो नालाय ओमफ्राय जा बे आब'जों रायलायबाय दं आरो अभी स्प्रे दे दूंगा ये स्प्रे मॉइस्चर रखिएगा उधर वो ड्राइनेस को रेबेका इसका सेकअप हो गया है अभी जा रहा है कहाँ कहाँ जा रहा है level low இது வந்து கம்ப்ளீட் பிளட் கவுண்ட்னா கம்ப்ளீட் பிளட் கவுண்ட் இதெல்லாம் வந்து லெவல் டெஸ்டிங் ஆக்சிஜன் லெவல் லோனா கூட சம்டைம்ஸ் ப்ராப்ளம் ஆएगा कंटिन्यू प्रॉब्लम लेके आ रहा है तो इंजेक्शन लेके आया है असिस्टेंट टैबलेट एவ்வளோ குவாண்டிட்டி 5 குவாண்டிட்டி ओमफ्राय बे हस्पिटालाव माने जितु मेडिसिन लिरना होदोंमोन बे मेडिसिना स्टक गैयामोन आरोना ओमफ्राय जा जोंनो बेलेग क्लिनिकाव माने लिरना हरबाय ओमफ्राय जा बेयाव लायनो होननानै थांबाय आरोना जोङो ओमफ्राय बेयाव मोनाबाथाय बेलेगावसो थांनांसिगोन किमान दाम है 4,000 ये सच में 4,000 जैसा सोच रही थी मैं 400 ओमफ्राय मुलिखौ मोननाय लोगो लोगो जों दसेबो थाखायासै माने डाइरेक्ट ओंखारखाबाय ओरैबायदि सान्दुं ओरैबायदि गरम माने नों दसे 1 मिनिटसो सान्दुंआव थाबानो खर'फोरा बोरैबा मोनसे साजोबो माने मानसि मोजाङाबो माने बेमार यमुना बेचे लड़का ना इना सुनना लड़का बेचे दीपा को खाने का मन कर रहा है और जब मैं उसको दिखा के सॉस डाल रहा है हाँ ये फोटो खींच रहे हैं भेजने के लिए व्हाट्सएप में